dalmiya simenjang Abuja simenjang Black Tiger simenjang Hello guys, welcome back to my YouTube channel. आंनि बे गेरेमसा दैमारि चेनेलाव नोंसोरखौ गासैखौबो बरायनानै थाबाय। आं दिनै मोनसे हाबायाव थांनायनो गामिनिनो हाबा माने माबा नेवथा जानाय आरोना आथि मंगला दोङो माने गामियावनो फिसा स' बेवहाय थांनायदो गामिनि नालाय खामानि मावनांगो स' खामानि मावनो थांनायदो ओमफ्राय सासे आं दा ओंखारनानै रेडि जाना दं ओमफ्राय सासे लोगो फैबावगोन सासे लोगोखौ आं नेदो लोगो फैबाथाय मोनफैनानै खानैबो जमा थांसिगोन थ' हाबायाव जि हायो देखायनोसै नोंसोरनो ओरैनो मानसिफोरनि सिगाङावथ' भिडिअ खालामनो लाजिखायो थेवबाबो हानायखिनिखौ भिडिअ खालामनानै नोंसोरनो देखायसिगोन थ' नोंसोर भिडिअखौ जोबजासिम नायबाय था आरो जुदि मोजां मोनोबाथाय लाइक खालामनानै होबानो जाबाय थ' बिदिब्ला भिडिअखौ नायबाय था लोगोआ मोनफैबाय नैबेनो लोगोआ आं जायखौ नेबाय थादों बेनो आरोना बे मोनफैबाय ओमफ्राय दा थांनोसै जों जमा माबाया सोंगाना मोनहैग्रोबाय इ दखानसो खुलिदों नामा माथो दखानसो खुलिदों माथो फन खालामदों नामा साननै सगाव लागै फाइनालि लोगोफोर जों दा मोनफैमारबाय नैबेनो हाबैनि र' बेनो जों गामिनि हाबाया नैबेनो आरोना आं सिङाव हाबना देखायनो मोजाङै नोंसोर नायबाय थाबानो जाबाय फारसेनिफ्राय ओइ लोगोफोरा जना दं इसोरखौ एदावैनि नोंसोर ओंखाम जाखांबाय ना आं एसे नोंसोरनो जायगाफोरखौ एसे देखायनानै होनि नोंसोर नायब्लानो जाबाय नैबे जा दं ओंखाम जायग्रा बेयो ओंखाम जायो आरो बेनिफ्राय नैबे जा जनाय मानसिफोर फैनानै बै लामाजों फैनानै बेखिनि जनाय ओमफ्राय नैबे ओंखाम जानाय ओमफ्राय नैबेजों आरो संनाय खावनायनि आरो आं मोजाङै देखायनो दं नैबे जादों साहा फुदुंबाय दं बेयाव सेंग्राफोरा बे साहा फुदुंनाय आरो नैबे जा ओंखाम संनाय मैगं दालि बायदिसिना र' देखायनि र' मा मा संदो नोंसोरबो नाय एसे नैबे जादों ना ओमफ्राय बैयो गोजा नुनाया बे ना ओमफ्राय नैयो जादों बिलाहि ओमफ्राय बै जा ओंखाम संग्राफोरखौ नायना लादो एसे फाइनालि दिरि जादों फन खालामना लिंहरबाय दखानाव नै दोनथ'नो हागोन दे साहाखौ जोङो दा साहाखौ लोंग्रोनानै लानोसै आरोना साहा होफैदों स' साहा लोंनानै आरो ओंखाम जानांगौ ओंखाम जानानैबो आरो खामानि मावनांगौ जानानैल' थांबा जाया जिहेथु गामिनिनो नालाय ओमफ्राय जोंनि लोगोनिनो बिब'नि आथि मंगला नालाय मावखानांखागोन थ' साहाखौ लोंग्रोनानै लानोसै ओमफ्राय नायबाय थादो नोंसोरो खैना बरा न'नि मानसिफोरखौ खुलुमदों बाय बाहागिफोरखौ गासैबो खुलुमबाय दं दानिया जों ओंखामखौ जाग्रोनानै लानोसै आरोना अमा बेदर दोनो अमा बेदरखौ जानोसै मोननैखौबो आंनिया संख्रि नङाबा जाथारालै संख्रि नांथारगौ आरो जोङो माने ओंखामखौ जाखांबाय आरोना ओमफ्राय नै बिसोर लोगोफोरा जाथ'वाखै एसे साइडआव दंमोन बिसोरखौ लिंहरनो बावगारदों ओमफ्राय बिसोर दासो जाफैदों जानो जदों माने जाखांबायबा उथिदो ओमफ्राय जोङो जाखांनानै ओंखामखौ जाखांनानै दसे रानना होबाय आरोना ओंखाम ओंख्रि बायदिसिना दसे मावनानै होबाय खामानिखौ जाबाल' जाया मावनोबो नांगोन जानायजों लोगोसे मावनोबो नांगोन स' बेखायनो दसे मावना होबाय आरोना नायदो नैबेसोरनो गामिनिफोरा जागासिनो गामिनिफोर
दसे बयबो गासैबो रंजाबाय आरोना बेबायदि हाबाफोरावथ' बेबायदि जाखायानो मोसानायफोरा बिसोर बर लाहानि मानसिफोराबो गासैबो मोसादों आरो खैना लाहानि बिनानावफोराबो गासैबो मोसागासिनो बहुत इन्जय जायो माने इन्टारेस्ट जायो बेबायदि हाबाफोराव थ' गानखौ होनाया मानो होनबा कपिराइट फैनो बायो बेखायनो गानखौ होनाया बेनि थाखाय सरि ओरैनो नायदो दसे खमाय जोसा ओंखाम हाथायजों आवलाय हाबसोलायनाय मिनिस्लुनायखौ आं बोरै बावनो सना बोरै बावनो ओमफ्राय लोगोफोर दसे रंजाखांनानै नैबे खैना लाहा हरनाय माल माथाफोरखौ बरलाहा दिनैनो लांफाखागोन आरो माने गारि लाना फैखादो बिसा नै बेफोरखौ माने गासैखौबो लांखागोन दिनैनो बम गोदोर गारि लाना फैखादो माने दिनैनो लांफाखायोनो थ' दा थिखांबाय थादो गारियाव नायबाय था आं देखायबाय थानि बेनिफ्राय लोगोफोर थांनो जाबाय आरोना थांनो थाखाय नैबे खुलुमनानै हरदो बे गस्ला गोजा गाननाया आंनि लोगो बियो बिब'खौ खुलुमना बे बिगुमैखौ थ' थांनो ओंखारबाय नालाय ओमफ्राय जुदि नोंसोर भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाथाय लाइक खालामनानै हो लोगोसे कमेन्ट खालामनाबो खोन्थाहर मानो होनबा भिडिअ खालामनो रोङा नालाय माबायदि जाखो माबायदि जायाखै कमेन्ट खालामना खोन्थाबा मोजां जायो आरोना थ' नायबाय थादो जोबसिगोन भिडिअआ बारा गोलाव गैला नायथारदो लोगोफोर खैना आरो बरखौ बिदाय हरखांबाय ओमफ्राय दा भिडिअखौबो फोजोबनोसै आरोना जोब्बायानो ओमफ्राय जुदि नोंसोर भिडिअखौ नायना माबायदि मोनखो अननानै कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोसे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो गोजोन्थों बयनिसिमबो